बागुरुम्बा मोसानाय सोलोंगासिनो दायो। सिख्लाफ्रा मा जादों? सिख्लाफ्रा सोलोंगासिनो ना। मा मेंबाय? रोंना रोङाखै मोसानो? रोंदों? रोंना रोङाखै? अखा हानानै माबायदि जादों जोंना मोसाग्राया? मोसाग्रा न'आनो अखा सेरजोबो नै गब्लं गोजायै नै। अखा हागासिनो नै अखा। बेयाव खाम दामनाय, बिथिं सिफुं दामनाय। बिथिंजाय सेरजा दङ, सेरजा हुगासिनो बिथिंजाय। मेदामा फोरोंगासिनो नै मेदामा। बिसोरो गोदान स्टुडेन्ट गोजा गाइस, माने बिसोरो दायो मोननैल' आइटेम मोसानाय मोन्दों आरोना मोसाग्लांनाय आरो दायो नैबे फोरोंबाय थानाय बागुरुम्बा। दा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो आरो आं चेनेल गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। बेफोरबायदिनो खेराइनि माखासे भिडिअ मोसानाय क्लिप मोनबाय थागोन। बागुरुम्बा मोसाग्राफोर नों बिदि मोसानो रोङा बिसोरबायदि? रोङादां नों? सोलोंगासिनो बागुरुम्बा मोसानाय। Kabadi. Nih, gotthafोरखौ नायलाय, जुनियानि काबादि मोसानायखौ नायगासिनो।